बिजेपि एलायन्सआ जोंना इउपिपिएलजों थानाय नंला। বিটিচিত যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলো, এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছো। खौराङा बिराद गरम जानानै दं आरो मानगोनां प्रमद बर' सारहा बिराद खस्थ' फैनो थांगासिनो दं बा बिराद खस्थ' दङ होननानै जों मिथिनो मोन्दों। बोरै मानो नोंथांमोना एसेबो मिथिखाबाय। आं नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। माबा मोनसे ओइबायदि मावफिननो थाङोब्लाबो होसो जानोबो हागौ। मानो माब्रै थ' बे खौरांखौ आं सिगांनिफ्रायबो बुंबोदोंमोन। दा हेमन्त मामाया बुंबाय डाइरेक्टलि, एबारनि 2025 मायथाइनि बिटिसि इलेकसनाव, बिटिआरबो होनबावाखै, बिटिसि इलेकसनाव बाव खुनु आलायन्सजों गेलेया, बिजेपिया सिंगोलैनो गेलेगोन। थ' टारगेटआ सिगांनिफ्रायनो दंखायो जे बिटिसिखौ सालायनायनि बिजेपिया। बाव सोरबा बर'नि लिडार प्रमद बर' सार बा हाग्रामा सार रावखौबो नाङा, हायोब्ला गावसोरनो सालायगोन। उफाय गैयियावसो लाथ'नांगौ जायो। दाथ' प्रमद बर' सारखौ गोथाङैनो गोथै बायदि बुस'जोबनो हाखाबाय। बे बोरै आं नोंथांमोननो बेखौबो फोरमायनो थांगासिनो दं। नंगौ नङा नोंथांमोना बिजिरबानो जाबाय। आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ। मानो होनब्ला मोनसे समावहाय ओरैबायदि फ्रिडम फाइटार बायदि डेम'क्रेटिक बाबै एबसुखौ दैदेननानै मानगोनां प्रमद बर' सारा ओरैबायदि जांख्रि सारबाय, बे स्टेटनि सोरबा मिनिस्टारसिमल' थाङाखै, नेसनेल इसुनिफ्राय लानानै इन्टारनेसनेल इसुसिमबो थांदों। एबसुनि सोमावसारनाया "We want Bodoland, divide Assam 50-50"। सोमावग्लुंजोबदों, गिग्लुंजोबदों लिडारफ्रा। मा जाखो, सोर बेलाय? बर'नि गेजेराव सासे ओंखारबावबाय, मुङा जाबाय प्रमद बर'। खोमोनफ्रा गसंख्राङोमोन प्रमद बर' सारखौबो। सोरबा प्रमद बर' फैगोननो होनोब्ला गामि गामि धरना लागोननो, रेलवे जथेगोन, हाइवे ब्लकेड खालामगोन। रोजा रोजा गियाल'ना गावनि खस्थ'खौ मिथिया मानसिफ्रा बारसोमलाङोमोन। जाय जाय भिडिअ नायदों बा जाय जाय नायदों, थांफेराखैमोनबाबो नोमा नोम्फा, सोरबा बिमा बिफा, बियादै, सोरबा बिबथै बिमादैफ्रा थांदों। ट्रेन खामलायनाय, ट्रेन माबालायनाय, ट्रेनाव खस्थ' ओरैबायदि गाखोनानै सोमावसारफाहैदों। मानो? फोथायनाया गोगोम दंमोन प्रमद बर' सारनाव। नाथाय दायो बिटिआर, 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 बिटिआरआ बेसेबां डेभेलप जाखो आं बेखौथ' बुंला, रायजो राजाया गाव गावनो मिथिगोन। पार्टियाव थानानै खायफा दुखु मोननो हागौ बुंजायोब्ला, सासे सानैया थाफानानै लिडारखौ बुङोबा। नाथाय सैथोआ बेनो, दा मामानो ना सोरबा प्रमदखौ नांगौ, सोरबा हाग्रामाखौ नांगौ। नाथाय गाव पावाराव थानोब्ला नांदेरगौ जायोब्ला प्रमदखौबाबो लागोन बियो आरो हाग्रामाखौबाबो लागोन बियो। दा दुखु गोनां बाथ्राया बेसो, प्रमद बर' सारहा गोबां खस्थ' दङ नुहुरनायाव। मानो स्ट्रागोल खालामनांगोन बिरादनो देरहानो थाखाय। जुदि देरहाया, बायसान्स जेननांगौ जायोब्ला बिराद दुखु गोनां जागोन। मानो बुस'जोबनो हाखाबाय बेस्रा। सिगांनो बे प्लेन एन्ड पलिसिया बानायजोबखानाय दं जानो हागौमोन सोरहाबा गेदेर लिडारफोरा। प्रमद बर' सारमोना मिथियोना मिथिया बेथ' मिथिला जों। नाथाय प्रमद बायदिखौ इसिबां सोमावसारग्राखौ माबा मोनसे बिबान होनानै दोननो हायोब्ला, उननि समाव बे जेनलांबाय थायोब्ला जेनलांबाय थायोना मायो, बे बिनि खाफालसै। मानो दायो इसिबां बिदि सोमावसारदोंबा बे बड'लेण्डखौ लाबोथारनो हागौ बेबायदि लिडार ओंखारोब्ला। बेखौ सानखाबाय, मिथिखाबाय। दा मा जाहैबाय, लिडार पदआव दङ दायो प्रमद बर' सारा। बिजेपि एलायन्स खालामनानै, बिजेपि एलायन्स जानानै प्रमद बर' सारजों गभमेन्ट मानो दाखो? हाग्रामाजोंबोथ' दानो हायोमोन। हाग्रामा सारजों, हाग्रामा सारनासो बांसिन देरहाबावदोंमोन। मानो दायासै बिथांजों? प्रमद बर' सारजों मानो दाखो? प्रमद बर' सारा रायलायहैग्रोदों बा मादों ओंखायनो दादों बिदि साननांगौ। खायफा रायलायहैग्रोदोंबाबोथ' हाग्रामा सारजोंसो दागोन होननानैबो दानो हायोमोन। नाथाय मानो दायासै? प्लेन एन्ड पलिसिया मामोन होनबा बुजिखादो। दा प्रमद बर' सारखौ मोनसे बिबानाव होनानै दोनबाय। बिबानाव होनानै दोननाय लोगो लोगो एबारनि बेलायाव जेनोब्ला नेक्स्ट 5 इयार्सआव जेनहैखानाबो हागौ बियो। जेनथोंसै बा देरहायोबा देरहाबाय। नाथाय जेनोबा सोर बर'आ बेखौ फोथायबावगोन? "We want Bodoland, we want separate state" बुंफिनोब्ला इलेकसनाव जेनबाय बायनानै। बर'नि थाखाय बर'नि थाखायनो मावलांगोन होननानै सोमावसारनो ओंखारफिनोब्ला सोरबा बर'फ्रा फोथायबावगोन ना? बेबायदि ओंखारफिनोब्ला थगायसुला नों मा होनो होसोनोबो हागौ सोरबा सोरबा पावाराव गैयाब्ला। थ' बैखौ नुहुरखानानै बै सोरबा सोरबा बर'नि एगेन्स्ट खैसार साग्रा सोरबा सोरबा लिडारफ्रा बेखौनो नायनानै बिथांखौ लिडार एबसुनि लिडारनिफ्राय गिख्रंनानै बिथांनि सोमावसारनायखौ मोनसे पद होनानै दोनबाय, लिडार बानायनानै दोनबाय। पलिटिक्सआवथ' बिदिनो गाज्रि मोनजानायखा, रोजा रोजा मानसिया मोजांबो मोनगोन, लाख लाख मानसिया नोंखौ गाज्रि मोनग्राबो थानो हागौ। जाफुंसारैयाव सावबो नाङो होननाय जों खोनायो खुगा खुगा मानसिफोरनिफ्राय, साव नाङोनो। थ' अब्ला साननो गोनां जानानै फैबाय, एबारथ' बड'लेण्ड बिफिननो नेक्स्ट 5 इयार्सनि उनाव जेनहैफिनोब्ला प्रमद बर'आ बड'लेण्ड बिनो हाला, बिनि खोथाखौ रावबो फोथायनाय नंला। नैबेखौहाय बै लिडारफ्रा मिथिखागौ, जायनि थाखाय नैबे पदखौ होनानै दोनदों। नोंथांमोननि साननाय बायदिबा बे गोरोन्थि ना मा आं बुंनाया? नोंथांमोना बुंनो हागोन। दा स्ट्रागोल खालामनांगौ, खस्थ' खालामनांगौआ प्रमद बर' सारनिया बिराद बारा जानानै फैबाय। आरो बिटिसि मामाया हारसिं गेलेगोन होनदों, हारसिं गेलेगोन बियो, नाथाय नांदेरगौ जायोब्ला गुबुनजों उफाय गैयियावसो सरखार दागोन। नाथाय हारसिंनो देरहायोब्ला हारसिं देरहानो मा प्लान लागोन बियो? बांगालनि जायगायाव बांगालखौनो बिजेपिनिफ्राय होगोन बियो, बर'नि जायगायाव बर'खौनो होगोन बियो बिजेपिनिफ्राय केन्डिडेटआ, जाहाथे बर'नि भट मोनो, बांगालनि जायगायाव जाहाथे बांगालनि भट मोनो। देरहायोब्ला जोंहा मा जानो हागौ? गोबाङा बुङो एन्टि बर', एन्टि बर' सोरबा सोरबा लिडारखौ, आं बुंला नामखौ। नाथाय देरहायोब्ला बे जोंहाथ' बिटिसिआव सेल्फ गभार्नेन्स पावार दङ, गावनो सासन खालामनायनि माखासे आयेनफोरखौ दानो हायो। अब्ला माबायदि आयेन दाफैनो हागौ जोंनि बर'फोरनि सायाव? सानदोंना बर'फ्रा, सानदोंना? दिनै हाग्रामा सारखौ बाख्नायोबा खायसे गाज्रि मोनो, मानो जाख्ल'वाखै? जाख्ल'दों बुङोना हाग्रामा सारखौ, आंबो मानिनानै जाख्ल'दों, जादोंबो मावदोंबो दै, खिन्थु जादोंबो मावदोंबो। बड'लेण्ड गेस्ट हाउसफोर बेसेबां जादों, इउनिभारसिटि फैदों, बेफोरबायदि लामा बेसेबां जादों गामि गामि, बेफोरखौथ' बुंला आं। नाथाय मोनसेल' खोथा, जादोंबो मावदोंबो। जायाबा बोरै मावनो? मानसिया खामानिखौ जायाबा सोर लिडारा जायै दंफेरोब्रा? ओंखामखौनो जायाबा नोङो अबेनिफ्राय बोलो मोननो? बेदरखौनो जायाबा अबेनिफ्राय बोलो मोननो? फिथाइ सामथाइ जायाबा? जानांगोनबो नोङो, अब्लासो मावनोबो हागोन। जादोंबो मावदोंबो। दा बिथाङा मोनसे दंबावो, हाजारखि गाज्रि बुं, गावनि पावारखौ गाव रुल खालामो। सोरबा लिडार, सोरबा हेमन्त, सोरबा माबा तरुन गगै सारनि समावबो रावनिबो सोलियामोन, ओइ बेखौ हाग्रामानाव सोंनानैसो मावनांगोन दै, बेफोरबायदि खोथा थायोमोन। दा दिनैनि दिनाव मा जादों? बिटिआर बिटिआर होननानै बुंदों। बिराद खस्थ' दं खिन्थु आं नुहुरनायाव प्रमद बर' सारा देरहाबाथ' देरहाबायसै इसोरनि अननायाव, नाथाय देरहायाबा बड'लेण्ड दाबिफिनोब्ला नोंनो फोथायगोन नामा? जोंनो बड'लेण्ड नांगौ होनफिनोब्ला, लिडारनिफ्राय जुदि ओंखारनाङोब्ला, एसे कमेन्ट होलाय साननानै स्टाडि खालामनानै बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा निमाहा बियो। आं सोरबा प्रमद बर' सारखौबो गाज्रि बुंनो थाङा, हाग्रामा सारखौबो गाज्रि बुंनो थाङा, नाथाय बर'फोरनि पावारा थाङोब्ला, सोरबा बिजेपिया बिटिसिखौ सासन खालामफैनांगौब्ला हाजार बर' लिडारफोर एम एमसिएलए थाथोंब्रा, नाथाय स्टारिंखौ सोर हमगोन गारिखौ? बै जोंनि बर' लिडारफ्रा साखाफोरसो बायदिसो जानांगोन, टायारफोर बायदि, जेरै दानखेयो, खिजों दानखेबा खिजों थांनांनाय, हाखरजों दानखेबा हाखरजों थांनांनाय साखाया, नाथाय सालायग्राया आराम थाबाय थागोन मालाय। बेबायदि साननो गोनां जानानै फैबाय रायजो राजाफोर। आदा जन खारजियाबो भिडिअ होदों, बुंदों माखासे, नायनो हागोन बिथांनि भिडिअफोरखौ थांनानै। लाभ इउ अल।